जिद'थि सुपार डिभिजन इन्टर काप फुटबल चेम्पियनशिप 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव जिद'थि सुपार डिभिजन इन्टर क्लाब फुटबल चेम्पियनशिपआ 2023 दिनै चिरांनि थाइखाजरा राइन' स्पर्ट्स क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव जागायो। दिनै बे दाननि 13सिम जागायनाय दिनाव इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब लाइब्रेरिनि गेजेराव नारानाथा बादायलायनाय जानानै थाङो आरो चिरां दुवार इउनाइटेड एफसिआ 3 गल सोना देरहासार जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गेलेमु बिफाननि इएम दावबायसा बर', एमएलए जयन्त बसुमतारी, अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जिल्ला गेलेमु बिफाननि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरा नुजाफैयो। आङो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासैबो मावथिखौ आङो साबायखर जासिगोन। बिथांमोना नैबे सुपार डिभिजन लिगखौ मोन 8 क्लाबखौ लानानै बे सुपार डिभिजन लिगखौ दिनैनिफ्राय नैबे थाइख्राजरानि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। जोङो जेसेबांखिनि गेलेगिरि जोङो मोनो एबा गेलेगिरि गेलेनो थाखाय फैयो, बांसिनानो गामि ओनसोलनिफ्राय फैयो नालाय, दा बेखायनो जोंनि गामि ओनसोलाव थानाय बा गामियारि क्लाबखौ लानानै जोङो बे डिभिजन सुपार डिभिजन लिग जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनफ्रा फाथियो आरो बिनि गेजेरजोंनो गोबां गेलेगिरिफ्रा मोजां मोजां क्लाब स्टेटआव जायफोरा सालायबाय थादों बे क्लाबफोरावबो गेलेनो थाखाय खाबु मोनो। आरोबाव माब्लाबा नेशनेल टीमावबो मोननायनि खाबुखौ लानो हायो। दा बेखायनो जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननि जि गामि लेभेलखौ लानानै जि गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय, बेखौ जोङो जोंनि सरकार बिथिंनिफ्राय जोङो साबायखर जासियो आरो बेखायनो जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोना आरोबाव गेलेनाय आयदाखौ आरोबाव मोजाङै जाहाथे सामलायबावनो हाबावो, बेनि थाखाय जोङो देग्लायनिफ्राय जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स आरो लाइमोन जौगाखां एबा लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय 10 लाखै जोङो होनायनि खोथा, खिन्थु स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 5 लाखै जोङो बाजेटखौ दोननाय जादों आरो बेखौ खम समनि गेजेरावनो आङो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोननो दिहुननानै हरनाय जाहैगोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव, नैबे सुपार डिभिजन लिगआव जायफ्रानो चेम्पियन जायो, बे चेम्पियन जानाय क्लाबफोरखौ आरो बिथांमोना जाहाथे मोजां गेलेनायखौ लांबाय थानो हायो आरो मोजां गेलेनाय गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे लानानै आरो क्लाबखौ मोजाङै जौगाबावनो हायो, बेनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा 5 लाखै होनायनि खोथाखौ फोसावदों। बेबो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो आं सानो बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु बयनिख्रुइबो बांसिन गेलेजानाय आरो अनसायजानाय खेलायानो जाबाय फुटबल, बे फुटबलाव एसेब्लाबो आवगायनिख्रुइ जौगागोन जों बेखौ बुंनो हायो। सार, काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय स्पर्ट्सनि खेत्रआव गामियारि ओनसोल लाइमोनफोरा स्पर्ट्सखौ गोबां गोसो गुदुं दङ, माबायदि सुबिदा दं दा प्रेजेन्ट? काउन्सिल हिसाबै जोङो थोंजोंहै जोंनि स्पर्ट्स एसोसिएशन जिफोर दङ जिल्लानि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन साब डिभिजन लेभेलाव, बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो काउन्सिलाव थानाय बा जोंनि ओनसोलाव थानाय गेलेगिरिफोरखौ बोखांनो थाखाय जोङो थुलुंगा होनो नागिरदों आरो बेखायनो जोङो जि रांखान्थि अनसुंथाइ, बे रांखान्थि अनसुंथाइखौबो जोङो आवगायनिख्रुइ एसे बारायनानै होनाय जादों आरो जोङो सानबाय थानाय जादों जोंनि जि गेलेगिरिफोर मालाबा आन्डार 13 जायो, आन्डार 14, आन्डार 17 जायो, दा बा आन्डार 19 जायो। दा बेफोर गेलेनायाव बा बेफोर लिगाव जायफोर आन्डार 13आव गेलेनानै चेम्पियन जाबाय बा आन्डार 14आव गेलेनानै चेम्पियन जाबाय, दा बेखौ फल' आप खालामनो थाखाय जोंनो एकाडेमिनि खोब गोनांथार। दा बे एकाडेमिनि खोथाखौ जोङो सानबाय थानाय जादों आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि स्पर्ट्स, फुटबलल' नङा, गुबुन गुबुन इभेन्टफोरखौबो जोङो जाहाथे मोजाङै दैदेननो हायो, बेनि थाखाय जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बेखौ जोङो अलरेडि जोङो ड्राफ्टिं कमिटि मोनसे जोङो दाबाय आरो बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो इभेन्टनि जि स्पर्ट्स बेखौ बोरै डेभेलप खालामनो हायो, बिनि थाखाय बिथांमोना पलिसि एबा माखासे सोलो रनसायगोन आरो बे सोलोनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ जौगाखांहोनो हागोन होननानै आं बड'लेण्ड एफसि हिसाबै रुनार कापाव गिबि खेब बाहागो लागोन। माबायदि रुनार कापाव बाहागो लागोन, माबायदि प्रिपारेसन
दुरान्ड कापआ जोंनि एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन काप देग्लाय 132 बोसोर आरो बेखौ जोङो मोनसे काउन्सिला खुंनायनि खाबुखौ मोननाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिनि थाखाय जोङो भारतनि माहारिनां फुटबल गेलेग्रा एबा इन्डियान फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण सुब्बे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां सि प्रमद बर' बिथांमोनखौ जोङो बिटिआरबासि एबा बड'लेण्डबासि जानानै रोजा रोजा साबायखर जासिगोन बिथांमोननि दैदेननायनि थाखायनो आरो आर्मिखौबो आङो बा डिफेन्सखौबो मिलिटारि फर्स बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला दुरान्ड कापखौ मिलिटारि एबा डिफेन्सआ सालायो दा बेयावहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय गिबि खेब टिम थानो मोननाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा बड'लेण्डल' नङा आसामनिफ्रायनो गिबि खेब होननानै जों मोनथिदों टिम हिसाबै दा बेखायनो बे दुरान्ड कापआव मोनसे टिम गेलेनो मोननाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि गेलेगिरि फुटबल गेलेगिरि बे फुटबल गेलेगिरिनि गोसोआव रोजा रोजा थुलुंगानाय मोनसे थासारि सोमजिदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बुंनो हायो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि जोलुरा जथेस्थ'खिनि जौगाबाय आरो जौगानायनि लामायाव थांगासिनो दङ